रुंसारि बिथां गपाल चन्द्र बसुमतारी नामै जे थामथि फुटबल बादायलायनाय होनायाव जों बेवहाय आं आलासिल' नङा बिथांनिफ्राय समब्रा समब्रि ज'है एसे गेलेनोबो मोनदों। आं गोसोआ ओरैबायदि सुखि मोनदों जे बिथांनि बे रुंसारि गपाल चन्द्र बर' फुटबल बादायलायनायाव दिनै नुजाफैनो हानानै गावखौनो बिराद गोसोखौ मोजां मोनदों आरोखि। लोगोसे बे दिनैल' नङा जे जायगा जायगा गामिफोराव जेरैबायदि जेसेबां स्पर्ट्स लाभार स्पर्ट्स अर्गेनाइजार बा गेलेगिरिफोर रुंसारि जालांबाय बिथांमोननि नामै जुदि फुटबल बादायलायनाय होयोब्ला गामिल' नङा क'क्राझार टाउनल' नङा हल आसाम एज ए हल बयबो मोनसे ओरैबायदि मोनसे सम जाफैगोन जे जेरावबो जिखुनु गामियावनो फुटबल बादायलायग्रा गोदान मुगानि जोलै ओंखारगोन होनना आं सानो आरोखि। बेबायदिनो जुदि होबाय थायोबा दिनै खासिबारियाव गाबोन बनरगांआव समफोर हयथ' जिखुनु गामियावनो जेरैखि जाया मानो बिदि होयोबा बिराद मोजां मोनगोन आरोखि। दा जोङो बिसेसकरि क'क्राझाराव दिननिफ्राय फ्राय 20 बोसोरनि आवगायाव जों क'क्राझारखौ आं जायगा बिसेसे एसे बुंनो सुबिदा मोननायाव बुङोमोन क'क्राझार मोनसे आसामनि तीर्थभूमि स्पेसियेलि इन फुटबल। आं बेखौ दाबो बुङो भबिष्यतआवबो बुंगासिनो दं बुंगोन आरो आवगायावबो बुंबोगासिनो दं। आसामा बेखौ गनायना लायोमोन खिन्थु दा परिस्थिति हाबफैखे जोंनाव एसे मुभमेन्टबो जालांबाय आरो कभिड जालांनायनि उनाव एसे डे बाय डे एसे खमिलांगासिनो दं। थेवब्लाबो दा जेरैबायदि जाखांबोदों बेबायदिया जों बिइं ए स्पर्ट्स अर्गेनाइजार जों नुनो मोनदों जे इयुनाव फैगौ जे नब प्रजन्म बिथांमोना निस्सय आवगायनि जायगाखौ लानो हागोन होनना आं गोसोजों गोसो बिथांमोनखौ बयखौबो गेलेनायाव बाहागो लानानै जाहाथे बेबायदि गेलेनाय रुंसारि जानायफोरनि स्पर्ट्समेन स्पर्ट्स क्लाबार स्पर्ट्स अर्गेनाइजारफोरनि जाहाथे खेला होयो बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय क'क्राझार रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन। दिनै गपाल चन्द्र बसुमतारी आरो बिनिनो फिसौला सानगोरानि मुङै जिहेतु फुटबल बादायलायनाय खेलाखौ दिनै माने जागायजेनबाय होननानै दहाय डिक्लेयारबो होबाय। खेलायाबो सोलिगासिनो दङ। जोङो खुंबोयै दिनैसिम बोसोरथाम जाबाय। दा दिनै बे बोसोरथाम खुंजानायाव जोंहा समनि आंखाल होननानै जोङो टिमखौ 8थाल' लादों आरो बे 8थानि गेजेरावनो बादायलायनायबो जागोन। दा बेवहाय बे 8था टिमाव क्लाबफ्रा जयेन लाफैनो हादों। फार्स्टआवनो गावबुरा एसोसिएसनखौ रायखांनांगोन। बिथांमोनहा जायनि मुङै खेलाखौ होदों बेनो सासे राफोद गावबुरानि मावथिगिरिमोन। दा बिनि हिसाबैनो बिथांमोनहाबो जोंबो गेलेग्रा गैयाब्लाबो जयेन लागोन होननानै गावबुरा एसोसिएसनाबो लादों। दा बिनिफ्राय फैदों एहिउ सुखानजरा दा गेलेगासिनो दं बिथांमोनहा। बिनिफ्राय जायगानिफ्राय जोंहा मोनसे क्लाब दंखायो अरिजिनेल सायामाया क्लाब आरो मोनसेया जाहैबाय CHT मोनसे टिम बानायदों बिसोरो अफिसियेल बादि नङाबाबो गावसोर बिदिनो एसे एनै साफा सानै कालेक्सन खालामलायनानै टिम बानायना गेलेयो। बहुद गेलेबाय बिसोरो काहा बाक्सा काहा चिरां काहा उदालगुरि कार्बि आलं पर्यन्त गेलेना फैखांबाय। दा बे टिमाबो जोंबो गेलेथारगोन होननानै बिसोरखौबो लानाय जादों। ओमफ्राय फारसेथिंहाय ओरैहाय पद्मजरा जोंहा गपाल बसुमतारी सासे गेजेर फिसालायानो बेवहाय खामानि मावहैयो हिसाबै सासे स्पर्ट्स एसोसिएसनजों जरित्र दं। बिसोरबो बोसोरथाम जाबाय देग्लायजों जुदि फैबावोबा बिसोरनि खेलाया गाबोन जागोन। पर्बजरा ओरैहाय बारहुंखा थाबाय जथाय थाबाय
मतेबा 8टा टीम लानानै बे टुर्नामेन्टखौ सालायनाय जादों आरो आसा खालामो आवगायफोरनि बोसोर बादि मोजाङै मोजां जोबलांगोन होननानै आं आसा थियो आरो जोंहा देग्लाय प्राइज मानिखौबो जोङो एसे बांहोनाय जादों आवगायाव जोङो 35,000ल' प्राइज मानि माने चेम्पियना 35,000ल' बानायनाय जादोंमोन देग्लाय न'खरनि 50,000खौनो खालामनाय जाबाय आरो सेकेन्ड प्राइजआ 35 आरो जोंहा थार्ड प्लेस दं थार्ड प्लेसआ बियो 20 मोनना 20 बा 25नि गेजेराव आरो जोंहा बेस्ट प्लेयार दं बे आरो दा देग्लायनि खेलाखौ आङो खुब माने मोजांखौनो मोनदों दा दिनैनि ओपनिं खेलाखौ नायबाय खेलायाथ' बहुत मोजां मोननैबो टीमा जथेस्थ' नारा नाथा गेलेगासिनो दं हयथ' सेकेन्ड हाफ जानोसै रिजाल्टखौ दाबो मोनथ'नाय जायाखै बेखिनियानोसै सोर बाहागो लादोंमोन आगोलावसिम बेखेवजेननाय हाबाफारिखौ जोंनिनो केडिसिनि जोंहा मानगोनां एडभाइजार मागुराम बालारि बिथांखौनो जोङो बेखेवजेननाय हाबाफारिखौ लानानै मावलांखांबाय दा बिथाङानो दिनैनि बे गेलेजेननाय हाबाफारिखौ बेखेवलांबाय टीमफोरा क'क्राझार जिल्लानि गोजा नामा ना बाहेरनि टीमा जोंनि क'क्राझारनि जोब जोंहा थारमाने थांनाय फैनायनि जेबो रिमिनेसन हरनो हाया होननानै जोङो खाथि खालानि क्लाबफोरखौनो जोङो कन्टेक्ट खालामनानै लाबोनानै गेलेहोफैदों थारमाने जोंहा थांनाय फैनाय जेबो खरसा जों हरनो हाया न'खरनिया जथेस्थ' थाखा फैसायै होनानै क्लाबखौ अर्गेनाइज खालामहोदों जों दा क्लाबाबो सायामाया क्लाबाबो जथेस्थ' सिन्था खालामनानै जोंनि गासिबो सेंग्राफ्रानो ओंखारजोबनानै ज' खामानि मावलायगासिनो दं जों ओरैनो हयथ' जोंनि लं पिक्चार बानायनाय मथेबा 12 तारिख लादोंमोन हयथ' माबा मोनसे बेथिक्रम जायोबा एसे सोलाय सोल'बो जानो हागौ आरो ओमफ्राय जोंहाथ' ओरै फारसेथिं थार्ड प्लेसनि खेला दंबावो जाय टीमा सेमि फाइनालाव जेनगोन बिसोरो थार्ड प्लेस गेलेनो मोनबावगोन आरो देरहायोबा बिस्राबो प्राइज दं ट्रफिबो दं बे आरो गेलेनायनि सोमोन्दै बिथाङाथ' बिराद गेलेग्रामोन गोपाल चन्द्र बसुआ बिथांजों आंजोंनो जोङो बे गावबुराखौ अर्गानाइज खालामदों माने सानैजोंनो जों बिराद खाथिनानै गावबुराफोरखौ ज' खालामनानै बिथाङा बुंबाय थायोमोन गाव गेलेनायफोरखौ गवालपारायाव पस्टिंआ गवालपारायाव गेलेनाय माबाया सासे मन्थ्रि दंमोन बिथाङा बिराद बाख्नायोमोन बिथांखौ आरो बिथाङा खिन्थायोमोन गाव गेलेनायफोरखौ बहायबा गेलेदों बले मादों गाव गेलेनायखौ खिन्थादोंमोन जानानै जोंहा गेलेगिरि माबाया मुंदांखा बिनरा बिथांखौ लायदों माबा गुवाहाटीनिफ्राय बखलायनानै लायदों गेलेनो थाखायनो बेबायदि बिथाङा बुंलाङोमोन आरो गाव 10 थाखानि 10 फैसानि गिन्दिजों फानलायलायनाय बिदि खोथाखौ बुङोमोन आरो बिराद इन्टारेस्टिं खोथा आरो बिथाङा बिराद सासे माबा आरो स्पर्ट्समेन आरो मानसिफोरखौ बिराद माबा खालामनो हायोमोन माने आकर्षण खालामनो हायोमोन बे लिंबाथाय लिंबाय जाय लिंनायाव फैयाबाय फैथारनांगोन ओरैबायदि बेहा माबा दंमोन आरो आकर्षणनि बुंनायनि बेहा केपासिटि दंमोन आरो बेनोसै आरो बेखौ आं बिराद माबा खालामो सनमान होयो आरो बेखौ दा जोंहा नै गावबुराफोरबो जोंहा माबा होदों दिनै गेलेजेनो जोंना दा बे देरहानाय सोर देरहायो जेनो बिनि सोरबा बे देरहानाय जेननायनि उनाव आरो जोंहा गाबोन आरो गसाइगावआव जोंहा माबा दंबावो प्रतिष्ठा फाउन्डेसन दे जों गाबोन बेवहाय मिटिं खालामहैगोन फाउन्डेसन देखौ बेनो आरो देरहायोबा जों गाबोन आरामसे बुंहैनो हागोन जोंहा देरहाबायलै होननानै बेनोसै गावबुराफ्राबो बाहागो लादों बाहा लादों बे गुफुरानो जोंना नामाथ' गावबुरा प्लेयारा एसे बायरानि